बेलाइखे हामबाय दिनै जों वातैनि बिसिङाव फानो जों दिनै बेलाइखे खाकजां माबाय दंथकमानिबाय जों बुबाग्रा न' हामबाय रवानि हनै जों जत' सिनियर बागमा ब्लक कमिटि नेंगै जों दिनै रेलि खाइलाइखा रेलि खाइलाइमानि बिसिङाव जों आसोखे सिनि जे थानसा आसोखे नुजाखा जों बुबाग्रा जे ताबक सुप्रिम कोर्ट ब मामला खाइबै ब जिति फाइबै जोंनो ब मियाफ्रो मेसेज रखा आसोखेनो काहाके मेसेज रखा हानिबा जों बुबाग्रा न' पैलानो बेलाइखे मा खुनुंबै ते बेलाइखे हामबाय मारो ते सिनि सुप्रिम कोर्ट नबो बेलाइखे हामबाय मारो जों 10 बोसोर सिनि बिसि इलेक्शन खाइजाया खलाइबै सिनि जे गामि आमसाइनि ताखुकते बुखुकते जों बर'रक आसोखे लानचित बन्चित खाइ मा तंमानि ताबले जों उयाक नि yok नायहा जों दिप्रात खे मा तंमानि उयाक नि yok नायहा हनै जों खातु खाजा खाइबै जों दिनै रेलि खाइलाइखा इंगा हानिबानो बुबाग्रा न'नो बेलाइखे हामबाय मारो तेसिनि दिनै वातै बिसिङाव जत' फाइबाय नाय बर' नबो बेलाइखे हामबाय मारो इंखे आसोगनो